खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोबोद दुखुनांथावना आरो दुखु गोनां। मानोना थांनाय 19 थारिखआव जि राजा किसमित सिखना जोहोलाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिनि मुङावनो दिनै बनसुआ मोनसे केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लादों बे गोजोनपुरि गामियाव, जाहाथे राजा किसमित सिखना जोहोलाव बिथांनि जिउमा आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो हायो, जायगा मोनो, बिनि थाखाय बनसुआ दिनैनि बे मोनाबिलि समाव केन्डेल फोजोंनाय, केन्डेल सावनाय हाबाफारि लानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बे समाव नोंथांमोननो नैबेखौ आपडेट लानानै फैबाय। मानोना नोंथांमोना भिडिअखौ नायदो, नायनानै नोंथांमोनाबो जाहाथे राजा किसमितनि जिउआ सोरगोआव गोजोनै जायगा मोनो, बिनि थाखाय साफ्रोमबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनो थाखाय साफ्रोमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे क'क्राझार नोगोरनि जोंनि गोजोनपुरि गामियाव टाउनावहाय नैबे बायलेन्सआवहाय जितु दिनैनि बे मोनाबिलियावहाय जों ज' जानो हादों आरो दिनैनि बे मोनाबिलियावहाय ज' जानायनि मेन ओंथियानो जाहैबाय दिनै जोंहा फंबाय सिखना जोहोलाव किसमित, जाय बिथाङा थांनाय 19 तारिख मोनायावहाय कारिगावनि साहा आवदां बाजारावहाय जे खास्रि बिस्रियै बे बिथाङा जिउ गोमानांबाय सुथुरफोरनि आखायाव। दा बिथांनि दिनैहाय गिदिरथार मोनसे बिथांनिनो जोनोम दिनमोन दिनै, आरो बे जोनोम दिनावहाय जे जोंनि फंबाय सिखना जोहोलाव किसमित, बिनि आंगो बिसि, न'खर गासैबो दिनै नैबे हाबाफारि बिथांनि जि जोनोम सान, जाय जोनोम सानखौ दिनै बिथांनि बे गिदिरथार मोनसे समखौहाय दि आंगो न'खरा दिनै फालिनो थाखाय दि मोनसे सिमां सुजुदोंमोन, नाथाय बिथाङा बेसिम सफैनो हायाखै। दिनै न'खरनिफ्राय दिनै दुखु मोननानै दिनै बिथांनि जिउमाया गोजोनै थानो हाथों आरो बिथांनि जि खास्रि बिस्रियै जिउ फोजोबनांनाय बियो जि अराय दिनै मोनसे जास्टिस मोननो हाथों। नैबे हाबाफारिखौ नोजोर बोनानै बिथांनि दिनैनि बे जोनोम सानावहाय बयबो जाय बर' हारिखौ मोजां मोनग्रा बेवहाय दिनै ज' जानो हादों। आरो बेनि गेजेरावनो जोंहा दिनै मानगोनां सार दंफैयो, बारग' क'क्राझार लकसभानि MP सानसुमा खुंगुर बसुमतारी सार, आरो बेजों लोगोसे सारनि हान्जा बिथांमोन दंफैयो, आरो बेजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो जायगानिफ्राय जिहेतु जोंनि फंबायनि आंगो लोगोफोर आरो फंबायनि न'खरनि, आरो दिनै जोंनि लाइमोनफ्रा बे बिथांनि जि मोनसे गोथार दिनावहाय बिथांनि जिउमाया दिनै मोनसे सान्थि मोनथों होननानै आरो बिथांनि जि जास्टिसनि थाखाय जि जों दिनै दावहा नांदों सरकारनिफ्राय,
दे बियोबो जाफुंथों होननानै दिनै बिथांनि नामाव जों केन्डेल लाइट खालामनानै बे बिथांनि जोनोम सानखौ जों जयैनो बे जोंनि बिनानाव आंगो अनसुलि बिसि फंबायनि दा बेबो दंफैयो आरो बिनि न'खरनि दं आरो गासैबो आलासिफोर दिनै ज' जानानै बिथांखौ जों मान बावनायनि गेजेरजों सनमान होनायनि गेजेरजों आरो बिथांनि जिउमाया दिनै सोरगोआवहाय थानो मोन्थों आरो सान्थि भाबै आरो बिथांनि जि जों जास्टिसनि थाखाय जि नांदों बेबो मोगथां महर मोन्थों दिनै बिनि थाखायनो आङो दिनै फंबायनि आरो न'खरनि जानानै साफ्रोमबो बेयाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बिनि आगोलनो जों फंबायनि जोंनि गोमानाय फंबाय सिखना जोहोलाव बिस्मितनि थाखाय जों 1 मिनिट इसोरनियावहाय जों आर'ज गाबनि बे बिथांनि जिउमाया दिनै सान्थियै थानो हाथों आरो बिथांनि थाखाय जि जों दिनै दावहा नांदों जि जास्टिसनि थाखाय दिनै बेबो दिनै मोगथां महर मोननो हाथों दा इसोरनियाव जों 1 मिनिट जों आर'ज खालामनि जागायबाय। दा एसेयावनो जोब्बाय आरो जों गिबियावनो जोंनि नैबे केन्डेलखौ जों बयबो सावनानै बिथांनि मुङाव जों बेयाव सावग्रोदिनि आरो गिबियावनो जोंहा मानगोनां जोंनिनो सार बारग' MP मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी सारखौबो आङो दिनैहाय नैबे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आं जोबोद साबायखर बावदों आरो सारखौनो दिनैनि बे जि केन्डेल लाइट बे केन्डेल लाइटनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि आगोल फंनैसो बिबुंथि लानो थाखाय आं सारखौ गुरैनो खावलायहरनाय थाबाय। दिनैनि most tragic मोमेन्टआव अनजालु सिखना जोहोलाव बिस्मितनि गोथार जोनोम सानखौ बिथांनि एबसेन्सआवब्लाबो बे क'क्राझार टाउननि गेजेराव फालिनायनि हाबाफारियाव दिनैनि बे दुखु गोनां मोनाबिलि समाव नुजाफैनो हानाय अनजालु सिखनानि अनजालि बिसि बिथांनि बिमा न'खरनि गासिबो बिदा फंबाय बाय बाहागिफोर आरो अनजालु सिखना जोहोलावनि बिहाव बिखुनजो खुरमा गुस्थि बाय बाहागिफोर बनसुनि आफादगिरि गोबां बर' आफादफोरनिफ्रायबो नुजाफैनो हानाय थान्दै सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो प्रेस मिडियानि सोरबाफोर दङब्ला प्रेस मिडियानि थान्दै नोंथांमोन दिनैनि बे अबथिरा रोखोमै सिखना जोहोलाव बिस्मित अनजालु सासे बर' फिसाया अबथिरायै गावनि जोनोम सानखौ खुंनो मोननायनि सिगां सुथुरनि आखायाव जिबायदि रोखोमै जिउ गारलांनांबाय बेखौ बबे रावजों दुखुनि बाथ्राखौ फोरमायनो आं राव नागिरना मोनाखै। दाखालि
बे अनजालु सिखना जोहोलावा 19 तारिखआव बुथारजादों होननायनि खौरांखौ आङो अखानायै फुङावसो आङो ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिबाय आरो आं बे थांनाय कয়েকदिनाव माखासे गोब्राब खामानियाव नांथाबनानै थानायनि थाखाय आङो स्पटआव थांनो हायाखै न'खरनि मानसिफोरनावबो आं खबर लानो आं हास्लाबाखै दिनै नाथाय आं जेरैखिया थांनो होननानै आं दिनै मोनाबिलियाव सफैदों आरो सिखना जोहोलावनि बे गोथार जोनोम सानखौ फालिफैनायाव आं नुजाफैनो हानानै आं गोसोआव दुखुनि गेजेरावबाबो आं एसे गोजोननाय मोनदों आं बारा गोलाव खोथा बुंनो लुबैयाखै एसे हल बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसानि खाथिसिम आंनि आटमस्ट स्ट्रंगेस्ट गोख्रोंसिनै रावजों आपिला जाहैबाय अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होलांनानै दिनै बिथाङा दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै गालांबाय होननानै आं बुंनो सानो He has opened the eyes of the Bodo people. दिनै बर' फिसाफ्रा बड'लेण्ड मुंनि ससे खावसे गावखौनो गाव खुंनो हानाय जे बड'लेण्ड मोनबायमोन बे मोननायखौ लानानै गोदो सिमां नुनाय बायदि उन्दुहाबनानै थादों बर' फिसाफ्रा आरो बेखौनो सुजुग लानानै दिनै गुबुन हादोरनिफ्राय थाफैनाय नन बड' इमिग्रेन्ट्सफ्रा दिनै आगोमा सासे जोंनि सिखना जोहोलाव बिस्मितखौ अनाखानै बुथारबाय बे सासे इन्डिभिजुवेल सिखना जोहोलावखौल' बुथारनाय जायाखै It is a blatant attempt to totally annihilate and exterminate the Aboriginal Bodo people of Bodoland territory. सासेखौल' बुथारनाय जायाखै एसे हल बर' जाथिखौनो बड'लेण्डआव जेसेबां बर' फिसाफोर दं बेखौ बुथारजोबनायनि बिराद गिदिर मोनसे सिगनेल बियो सोरबाया एन्जर मोसा मुफुर सादोंमोन फान दौलैजों नाथाय सान हाबग्रोमोननानै एन्जर सिखाया थांग्रोनानै बे फान दौलेङाव सौथुहैनानै जिउ गारनांनाय देखुन जादों टारगेटआ अत गोरलै नङा सिखना was not only the target of our enemies टारगेटआ एसे हल बर' जाथिखौनो बे बड'लेण्डखौनो सेनानै लाग्लोबनायनिसो मोनसे बिराद गिदिर गोथौ कनस्पिरेसि खैसारनि मोनसे पार्ट बि मोनसेल' बाहागोसो बेबायदि सिटुएसनखौ बुजिनानै एसे हल बर' फिसाफ्रा थैथां खौसे गाबथानो हायाब्ला खिन्थु बर' हारिनि जोबलांनाया बारा गोबाव गैला आरो बे घटनाया अत गोरलै जायाखै आं मिथिगौ छत्तीसगढ़आव जेसेबां नक्सालाइट एलिमेन्ट्स दंमोन गोबां लिडारफ्रा गावथार जाबाय गोबाङा सारेन्डार खालामबाय गोबाङा खारखोमागासिनो दं दा बे छत्तीसगढ़ होन झारखन्ड होन बबेयाव उड़िष्या होन मध्य प्रदेश होन बा बिहार होन बै गुबुन रायजोआव थानो हायै नक्सालाइट एलिमेन्ट्सफ्रा दिनै फैनानै जोंनि बड'लेण्ड हालामनि नेशनेल हाइवे 31C नि साहा फारसे जेसेबां रिजार्भ फरेस्ट दं बे रिजार्भ फरेस्टआ बिसोरनि कब्जायाव दिनै गोग्लैबाय अत गोरलै नङा खिन्थु
बेखायनो जेरैखि जाया खौसेयै गाबथालांनो हाब्ला खिन्थु बे खैफोदनिफ्राय बारग'नांगौ मस्थ' गोब्राब आरो जायखि जादोला अनजालु सिखोना जोहोलावनि जिउ सोलेरनिसिम आंनि बिग्रायनाय साबायखर आं बावबाय नोङो जेरावखि थाया मानो बे बड'लेण्डनि बुहुमनि बर' फिसाफोरनो अरायबो नोङो बोर सारस्रिहो थुलुंगा हर नोंखौ जों खोमानानै लानांबाय दुखुनि रावखौ बुंनानै आं बारा गोलाव फोलावनो सानाखिसै जै जाथों अनजालु सिखोना जोहोलाव नों अरायबो सासे गिर जोहोलाव हिसाबै सोरगोआव थांनानै थाबाय थाथों गोजोन्थों जोंनि मानगोनां सार बिथांखौ बेसेन गोसा बिबुंथि होलांनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावबाय दा दिनैनि हाबाफारि बादियै जोङो गिबियावनो बिथांनि जिउमाखौ जोङो अरायसम सान्थियाव दोननो थाखाय आरो बिथांनि थाखाय जि जोङो दिनै जास्टिसनि थाखाय जे जोङो दिनै आवगायदों बे दिनै जाफुंसार होनो थाखाय दिनैनि हाबाफारि बादियै जों केन्डेलखौ जोङो सावनायनि हाबाफारिखौ लानोसै आरो गिबियावनो जोंनि फंबायनि अनजालि बिसि बिनानावखौ जोङो नैबे केन्डेलखौ जलायनो थाखाय आं ओरैनो खावलायहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो केन्डेलखौ जों सावनानै नैबेखौ जों बेयाव बावनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै फंबायनि बार्थडेआव आरो फंबायखौ मान बावनो थाखाय जोंहा बिबार दं बेजों बावनो हागोन आरो बिनि मुङावहाय जोंहा केकबो दं बे केकखौबो जोंनि बिनानाव फंबायनि अनजालि बिसि बियो हागोन दा जोंनि हाबाफारि बादि जोङो नैबे केन्डेलखौ जोङो मावनायनि थाखाय जों आवगायनोसै रायजोफोर फंसे बाथ्रा आं दहाय बुंनो आद्रा थादों बेखौ एसे रायखांनो सानदों दहायसो आङो दिल्लीयाव थाग्रा सासे इन्टारनेसनेल लेभेलनि हिउमेन राइट्स एक्टिभिस्ट बिथांजों आं रायज्लायहरदों बिथाङा जोंनिफ्राय लुबैदों जे जाथाया मा रोखोमै जाया आरो बेसेबां सिरियास बिनि सायाव डिटेल रिपर्ट जोंनिफ्राय बिथाङा मोनजानो लुबैदों आरो दा बे रिपर्टखौ जोङो प्रिपेयार खालामनानै बिथांनिसिम हरोब्ला बिथाङा जा हायो जोंनि थाखाय खामानि मावनो बिथाङा दहाय आंनो रादाय हरदों गोजोन्थों संफैदो नैयाव नोंसोरबो एसे टेबोलाव होजोबदो फंबाय नोंसोर साफ्रोमबो ओरैनो ओरै होदो
쌀. 안 가보지 마. 쌀 미디어 동안 나 회장 회장 거. 미디어 봐. 너치 쌀. 우리 기준 이제라고 내가 이제라고 그래 우리 아까 고르지 있어가지고 아까 고르지 있어. Nang bayayoy saya. 이거 호노. Rasa nang ujung kucuk pulang menang ni batiau. Nang ujung kucuk pulang nang jangan. 왜 까이나? Mati bak pulang menang bisa bilang bak pulang menang saya. Pusat kan bak pulang menang. Sana. Nang ujung kucuk pulang nang jangan. Sama ni bisa kan lai, jengku kalang nan lai. Jengku jengku lai ni selalu mendengar. 다리 탄나기라. 이거 봐라 타야 니비나 타야 야? 니비나 타야 니비나 탄나기라 하야 투니. 너네는 바보. 왜 까이나 왜? 잉, 몇 하야. 고리 마바시네. 유리도. 장bab을 왜면 왜 디크레면이야? Puyuman dah, puyuman kau ni pasti babu. Sekarang selama ini dia habis puyuman. Pasti kita lagi ya, tunggu baik tidak nanggai. 비교적 사고장이냐 뭐 Hudu berapa itu? Jangan lima. Ini siapa tu? Langkah siapa ni? Siapa tu?
아니 그라고 터터라 가까운 끌립신시 가까운 칼리 로글리